थांनाय 24/2/2023 उदालगुरि दैफाङाव जि साननि समाव एनकाउन्टारनि जि इन्सिडेन्ट जादोंमोन आरो बे एनकाउन्टाराव मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारी बिथांनि न'खौ नतुन पानबारि बरसलायाव होननानै बुंदों, बिथांखौ गावथारनाय जादों पुलिसनि एनकाउन्टाराव। बेबायदि खौरांखौ जोङो मिथिनो मोन्दों खौरां बिजोङाव। आरो बिनि अखानायै बिथांनि गामिनि गबर्धना निमुवानिफ्राय सासे प्रिन्सिपाला आंनो फन हरदों जे केनाराम बसुमतारी मुंनि जाय दकाइति नाय बे सुबुंखौ गावथारनाय जादों। आसलथे बियो केनाराम बसुमतारी नङा, बे डिम्बेस्वर बसुमतारी जोंनि गामिनिसो, बिथांमोननि डिम्बेस्वर मोसाहारि जोंनि गामिनिसो, बिथांनि न'खरनि परियाला उदालगुरियाव थांगासिनो दङ होननानै आंनो फोरमायहरदों। बेनि उनाव उननि समाव बिथांनि न'खरा फैबाय आरो न'खरा फैनानै उदालगुरि जिल्ला एसपिनियाव गांसे पिटिसन होबाय आरो रौता थानायावबो थांदों जे केनाराम बसुमतारी होननानै जायखौ गावथारदों बियो आसलथे डिम्बेस्वर मोसाहारि, बिथांनि बिसिया बुंदों बे आंनि फिसाय होननानै। आरो बेखायनो बिथांमोना बुंदों जे जोंनो डेड बडिखौ नांगौ। दा बाथ्राया जाबाय स्पस्त, पुलिस प्रसासननिफ्राय जि मोनसे बेयाव आनसाइन मोनसे प्रेस नट होदों, नैबे कपिया बेयाव गोजौनिया केनाराम बसुमतारी आरो गाहायनिया डिम्बेस्वर मोसाहारि। आरो बिथांमोन सानैयाबो माखासे एन्टि ससियेल, माखासे दकाइति, माखासे लुटपाट बेबायदि मस्ट वान्टेड आरो वान्टेड रेजिस्टार्ड केस दङ होननानै बिथांमोना बे प्रेस नटखौ जारि खालामदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ स्पस्त बुङो जे जोङो सरकारखौ जायखिजाया दायनिगिरिनि सायाव स्ट्रं एक्सन लानायखौ जों लुबैयो, नाथाय जोङो माब्लाबाबो एनकाउन्टार खालामनायखौ जोङो सापर्ट खालामा, खालामबोफेराखै आरो खालामनायबो नङा। बिदि होननानै जोङो सोरबा दायनिगिरिखौ बासायनांगौ, रैखा खालामनांगौ बा बेखौ सापर्ट खालामनांगौ, जों बेखौ मालाबाबो फोथाया आरो जों मालाबाबो सापर्ट खालामाखै। बाथ्राया जाबाय स्पस्त जे सरकारा दायनिगिरिनि सायाव जोंनि ओनसोलखौ पिसफुल लाखिनायनि थाखाय बा समाजखौ गोजोनै लाखिनायनि थाखाय जायखिजाया दायनिगिरिनि सायाव एक्सन लानांगौ। एक्सननि मिनिङा बे नङा जे बेखौ एनकाउन्टार खालामनांगौ, आरो जों एनकाउन्टारखौ सापर्ट खालामाखै। न्याय बेबस्था दङ, जुडिसियारि सिस्टेम दङ, आयेननि गेजेरजों दायनिगिरिया बिनि साजा बा पानिसमेन्टखौ मोनगोन। नाथाय बिनि मिनिङा बेबो नङा जे जोङो दायनिगिरि बा दकाइति बा बेबायदि क्रिमिनेल मानसिखौ जों सापर्ट खालामो। बे मोनथाम बाथ्राखौ आं स्पस्त बुंबाय। दा नैबे बाथ्रायाव जे साननि समाव 24 आरो 2/2023आव जि मोनसे एनकाउन्टारनि घटना, बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बे एनकाउन्टाराव केनाराम बसुमतारी थैदों होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो बिथांमोननि परियालनो समजायनानै होदों। लोगोसेनो केनाराम बसुमतारीनि बिमाया बे आंनिनो फिसा होननानै बिथांमोना गनाया लानानै बेखौ फबनानै दोनबाय। बिनि उनाव डिम्बेस्वर मोसाहारिनि न'खरनि बाय बाहागिफ्रा फैबाय, बे जोंनि न'खरनिसो सुबुं, बे केनाराम नङा, बे डिम्बेस्वर। दा बे जे डेड बडिखौ थैखांनायनि उनाव जे गथायनानै होबाय केनारामनि न'खरनो, बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला पुलिस प्रसासनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। जोङो स्ट्रंलि जोङो बिनि सायाव काउन्टार खालामो, मानो होनोब्ला बिथांमोना बेयाव टटेलि फेलार जादों आरो टटेल बे मोनसे नाटक आरो बे टटेल मोनसे बिथांमोना इनसिनसियारिटि मोनसे खामानि मावदों। थैखांनायनि उनाव दायनिगिरि जानो हायो, नाथाय थैखांनायनि उनाव बियो गावनि न'आव न'खरनि मानसिफ्रा बेखौ लानानै थांनो हानायनि अधिकार दङ। आरो बे मोनसे इनहिउमेन ट्रिट जादों, सोरनिबा डेड बडिखौ सोरनिबा न'खराव हरनाया बे मोनसे इनहिउमेन ट्रिटमेन्ट। आरो मैया जेब्ला बेखौ जावखांनाय जाबाय, केनाराम बसुमतारीनि डेड बडिखौ फबना दोननाय जायगायाव। जेब्ला बेखौ सिनायथिनो थाखाय जावखांनाय जाबाय, मैया आं उदालगुरि जिल्लानि डिसि सातनिक सिं बिथांखौ आङो टेलिफनिक डिसकास खालामदों आरो लोगोसे जि सुप्रिया दास जि एसपि उदालगुरिनि, बिथांजोंबो आं टेलिफनाव रायलायदों। बिथांमोनखौ बुंदों जे मेजिस्ट्रेट लेभेलनि मोनसे अर्डार जारि खालामनानै डेड बडिखौ जावखांनांगौ आरो लोगोसे डेड बडिखौ रिकगनिसन, सिनायथि, आइडेन्टिफाइ खालामनायनि थाखाय स्कप होनांगौ आरो परियाला सिनायथि होनानै लागोन। आरो बेबायदियैनो मैया जावखांनाय जाबाय आरो जावखांनायनि उनाव डिम्बेस्वर मुसाहारिनि बिसि, बिथांनि फिसाज्ला आरो बिथांनि बिदाया बुंबाय, बे गाननाय जोमनायनिफ्राय लानानै सेहेरा पाति गासैबो डिम्बेस्वर मुसाहारिनि बे डेड बडि। फारसेथिं केनाराम बसुमतारिनि बिमाया मैया बुंबाय जे आङो मोखांखौ बारा सिनायनो हायाखिसै, एसे डाउटफुल बुंदों। दा बेखायनो बेयाव हिउमेन राइट्स भायलेसन जादों। थैखांनायनि उनाव जायखिजाया दायनिगिरिया थांना थानाय समाव बे दायनिगिरि जानो हायो, क्रिमिनेल जानो हायो, खिन्थु थैखांनायनि उनाव जायखिजाया दायनिगिरियाखौ इनहिउमेन ट्रिटमेन्ट खालामनाया बे मालाबो गनायथाव नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि मोनसे जाथाय आरो बे मोनसे जि मोनसे इनहिउमेन ट्रिटमेन्ट बर' सुबुं आरो बे जि मोनसे जाथाय, बिनि सायाव जोङो गोख्रोङै सोंखारिदों आरो प्रसासननिफ्राय जि मोनसे इनसिनसियारिटि मोनसे रल प्ले खालामबाय, बे प्रसासननि कमप्लिटलि मोनसे फेलार। दा बेखायनो मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गासै जाथायनि सायाव सिआइडि इनभेस्टिगेसन मोनसे बिथाङा होदों आरो बे सिआइडि लेभेलनि जि इनभेस्टिगेसन, बेयो जाहाथे प्रपारलि जायो, बे जाहाथे माने राइट ट्रेकआव थाङो, जाहाथे बेयाव खुनु मिसलिडिं बा बेयाव जाहाथे खुनु माने बेबायदि माने सन्देहजनक जाहाथे तथ्य जेबो थाया। सोरनि डेड बडि, एक नम्बराव आइडेन्टिफाइ खालामनांगोन डिएनए टेस्टनि गेजेरजों आरो जाय न'खरनि बे माने बे डिम्बेस्वरनि ना बे किनारामनि, जाय न'खरा लिगेल अथरिटि दङ, लिगेल राइट दङ, बे न'खरनो बेखौ समजायनानै होनांगोन। बिथांमोना सामाजिक न'खरनि नेमखान्थिनि गेजेरजों बिथांखौ बिदाय होगोन, बेनि थाखाय अधिकार दङ। आरो बेखायनो जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो दाबि खालामो जे सिआइडि तदन्तनि गेजेरजों फरेन्सिक लेबाव डिएनए टेस्ट खालामनानै डिम्बेस्वर मुसाहारिनि डेड बडि ना केनाराम बसुमतारिनि डेड बडि, बेखौ क्लियार खालामनांगौ आरो न'खरनो समजायनानै होनांगौ। आरो मैयानि लास्ट जि आइडेन्टिफिकेसन बायदिब्ला बे डिम्बेस्वर मुसाहारिनि माने डेड बडि होननानै जोङो बिथांमोननि न'खरनिफ्राय मिथिनो मोन्दों। आरो नैबे फट'आव कमप्लिटलि बे केनाराम आरो बियो डिम्बेस्वर, बे माने बे डिफारेन्सआनो बेखौ दिन्थिखायो। दा बेखायनो जुदि बियो डिम्बेस्वरनि डेड बडिब्ला केनाराम बसुमतारिया बहा थांखो? मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिया बहा थांखो? आरो बे मोनसे रहस्य दिनै मिस्ट्रि। दा बेखायनो बियो जुदि डिम्बेस्वर मुसाहारिनि डेड बडिब्ला मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिया बहा थांखो? बिनि ना बेखौ नागिरनायनि दायथ'आ उदालगुरि जिल्ला प्रसासननि, आसाम सरकारनि। आरो केनाराम बसुमतारिनि नामाव डिम्बेस्वर मुसाहारिखौ मानो एनकाउन्टार खालामनाय जाखो? बिनि मोनसे न्याय, बिनि मोनसे बिसार, बेखौ जोंनो नांगौ। खारन बेबायदि एनकाउन्टारखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा। दायनिगिरि जानो हायो, समाजाव, मोनसे ओनसोलाव, मोनसे रायजोआव, देशआव गोबां क्रिमिनेल थायो। क्रिमिनेलखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा, खिन्थु क्रिमिनेलनि नामाव सानथिं बाथिं माने साननि समाव एनकाउन्टार खालामनायखौ जोङो मालाबाबो गनाया आरो सापर्ट खालामा। क्रिमिनेलनि थाखाय आइन बेबस्था दङ, बेखौ हमनांगौ, बेखौ जेलाव हरनांगौ, आइन बायदियै बियो पानिसमेन्ट जि मोननांगौ बे मोनगोन, जि लेभेलनि पानिसमेन्ट बियो दाय खालामदों। दा बेखायनो नैबे जि सानबानि जि मोनसे इन्सिडेन्ट आरो बेयाव जि मोनसे गोनो गोथो जि थासारि, बेखौ गोख्रैनो समाधानाव लाबोनांगौ। जों दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकारखौ जों दाबि खालामो आरो उदालगुरि जिल्ला पुलिस प्रसासनखौ जोङो स्ट्रंलि कन्डेम खालामबाय आरो बिथांमोननि जि इनसिनसियार मोनसे एक्ट, इनहिउमेन मोनसे एक्ट, बियो जोंनि थाखाय गनायथाव नङा। आं बे बाथ्राखौनो स्पस्थ'यै बुंबाय। गोजोन्थों।